गुड मर्निं लोगोफोर, गिबियावनो आंनि सार्भिस चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अल खालामना ला आरो भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थानो जुदि मोजां मोनोबा लाइक खालामना हो। दा नोंथांमोननि सेराव आङो मोननै आपडेट लानानै फैनाय जादों। बे मोननै आपडेटआनो जाबाय बिनानाव भुमिकानि सायाव। आरो जायफोरा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैनाय जादों। भुमिका बिनानावा फेसबुकआव आपडेट होनाय जादों। माने बे आपडेटआनो जाबाय, राव फाग्ला फाग्लिनि थोरसिनि ओंखाम ओंख्रि सेख'नानै जानो नागिराखै आं, मोनथिया हसिया जानला मोनला ब्लग्सफोराव दा बखिलायबाय था होननानै बेबायदि गावनि फेसबुकआव आपडेट होदों आरो पस्ट होदों। दा नोंथांमोना जानला मोनला बिदि बुखिबाय थानांला आरो शेयार खालामबाय थानांला। आरो मोनसे आपडेटआनो जाहैबाय, सोर आंनि फट'खौ गस्ला बोखारना लंथं फटक आपल'ड होगासिनो, गाबोन केस खालामनाय जासिगोन। जाय शेयार खालामदों आरो बेबो सांग्रां जादो। दा बिनानाव भुमिकानि फट'खौ सोरबा लंथं खालामनानै फेसबुकफोराव भाइरेल खालामगासिनो दङनो। दा बिथाङा बानायदों, एसे सांग्रां थादो। बिनानावा केस होसिगोननो, दिनैखौ केस होगोन होननानै बुंदों बियो। जायफोरा बे फट'खौ शेयार खालामदों बिथांमोनाबो हुसियार जाखा होननानै बिथाङा फोरमायदों। भुमिका बिनानावा दा केस होगोन होननानै बुंदों। दा एसे सांग्राङै थादो आरो बिदि शेयार खालामलायनाय आरो बिदि गाज्रि फट' हेगारनायफोरा एसे लासिंसिं जायो। बेनिखायनो नोंथांमोना दा हखरसै आरो जायफोरनियाव नोंथांमोननियाव फट'आ दोङो नोंथांमोना बेफोर फट'फोरखौ डिलिट खालामदो आरो फेसबुकफोराव शेयार खालामनांला। दा बेनोसै दिनैनि आपडेटआ। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो। जिहेथु लाइक खालामबोला भिडिअखौ बानायबाय थानो गोसो जायो। बेनिखायनो नोंथांमोना अनोब्ला भिडिअखौ लाइक खालामना होदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।